हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनिफ्राय आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय दिनैथ' इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय बयनोबो सिगाङावनो हेपि इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय आङो जेबो स्पेसियेल भिडिअथ' खालामनो हायासै टाइमबो गैया आरो बिदिनो बाहेरावबो ओंखारजाया नालाय ओमफ्राय आं सानबाय मा दिनै बे इन्डिपेन्डेन्स डेआव मोनसे सायरि आं गोसोआव दं आरोना अबेबा माबायाव नुदोंमोन आङो माने फरायनो मोन्दोंमोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै शेयार खालामनो सानदों आरोना जाबाबो जायाबाबो गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा जय हिंद जय भारत जागोन ना जायाखै बेखौथ' मिथिला मारै खोनादों मारै नुदों थेवबाबो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय भिडिअआथ' बेखिनियानोसै ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय